খাবার কোথায় লাঞ্চ বর্তমানে চিনি চড়া চলি না ang 43 परिवार 155 भुटार जों तिनी बुबाग्रानि नाहारमन हामजागै जों तिनी चिनी खामथिं बिसि अंगै चिनी जितेन चिन प्रेसिडेंट बाय सालायै जों तिनी जयनि प्रग्राम बो फायगाता बो पार्टी फायनि आं 11 मानदाय बुथ प्रेसिडेंट दंमोन का बीजेपी नि गाय बीजेपी दंमानि जोंनो जे बीजेपी दंफुरनि सिमी 25,000 खलाय बुथ प्रेसिडेंट बायताय बिनि दल आनि दलता आनि प्रेसिडेंट को सेक्रेटारि जोंनो 25,000 बायगोटा माने 25,000 आं रेवो ओंखाय जों तो 25,000 मानि जों बागलाय बायखा ओंखाय जों दुखु नांगौ 25,000 बायसिमी जों माने जों बीजेपी को दंया कारण अरो जों थैबो बर जुबा फाया कुनु बिषय बचनो नाय फाया बुजिखा बीजेपी रो बरो उसकाङो जे अरो आनो चिनियो बिजित बुथ को प्रेसिडेंट कोन खायमानि जयन बाहादुर तमन ननारो प्रोग्राम तमन सिया देनसो सिया आं थांया और मुंसाग्रे बरो खरकसा फांसे और जयनी रनाय कराबसे 30 परिवार 40 परिवार जयनी रे बने सफाय बैनि बारानि फाय से जयनिं फुनु को बरो गाय आनि बखा दुखु खाय कतर खाय आं ननि कक सानर nya फानो इनकरो किसमान चुदि तनरो बखा बेलाय दुखि उमानि खाय उसकाङो चिनि रियां द फारनो बांलादेश नि फायनै मुख्यमंत्री सामानि आबो बेलाय दुखु खा आबो गय थांनाय 21 तारिखो चिनि मलसम आन्थार बुथार उनकरगो जों इनभाइट खायमान लिया किरिखा बीजेपी माने न जों किसकिरि सिबो कुनु बीजेपी एमडीसी बानथों कुनु नेता फानथों किसकिरि कारण बरो तो बांलादेश नि बरो फायनाय जोंनो जतनो जों त्रिपुरासानि जों बुबागारानि तंमानि बरो जोंनो दलत लांना मुसुं जागो बरो आबोनो किरिबै से आं तिनि आनि पारनि बरो सालायै बुबागारानि लगे जों दंनाय अबो जों रां नांगिया जों थैयासानो दंनाय बुट बरोनो जों रेनाय जबा बरोनो खालायनाय नै आं तिनि आनि 43 परिवार खायै आं तिनि जयनिं प्रग्रामाव अंशग्रहण खायफायो बिसकाङो आं बनर हायनो जबाव थांनाय जबा खालायलायनाय खापुरै हामजागै तिनि बीजेपीओ अंको बीजेपी नि याकारै अंको मथाव फायगाता जयन बाहादुर मलसम बोसोर भोटार जयनिं थायका 155 43 फैमिली जों लिसु जियाक दङ किन्तु बीजेपी रो 30 परिवार फैमिली जयनिं खालायखाय 300 सावो जों अमते थानाय जार बर गया बुजिका आं जागाव थांजाक दिल्ली आनि फन फायो मियान सिमिखाय आं उ जम्बनांगो पार्टी इनचार्ज नां कुलखा ननि दल उंगली आं दिनिस ननि यागारखा आं कय मंगलाय प्रेसिडेंट या फारिरखा नानते पुस्ता खायदि नहाय बापर खाजिलो आं दंयानि साखा 16 मानदाय पुलिनपुर एरिया मो चिनि हाताय कतर एरिया वो और जगह जॉइनिंग बांदावो चिनि बरंगनां एमएलए दङ yang प्रेसिडेंट yang चिनि वाइटीएफ नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट yang चिनि बरंगनां एमडीसी वाइटीएफ नि प्रेसिडेंट सुरज लुफाय सफायजाक जों बेलायखानो खाथुम खाजाखाय बरनो जों लामसखा जों साइमांखा 43 फेमिलिनि 155 भुटार अजागा बरं तिनि जों बाय जयन खेबेके बरं निजिनि बुखु बायसाका जों अरो कुनु फे गया जे बीजेपी हायखाय 30 फेमिलिनो 300 फेमिलि नि सानाय जादिया नि बरं खायथनारिका चिनि अजागा चिनि दाखु बरं अमसो खायखाय चिनि दन्न मानिको बाहादुर मलसम बताङै दुखु नांजागै तिप्रा मथाव बुबाग्रान लगी फायका बो गाहाम कै स्राय कै साइखनारिका जे तिरप्रानि खरसा चीफ मिनिस्टर ngै रियां रगनो बांलादेशी हिंजाकुंनि बागै बबेलाय के दुखु नांजाका ते बीजेपी रो कक बायसिमी बरनो 25,000 रां रेखा नि बर सावै खनारिका 25,000 रां रिमा बायसिमो पायमान गला आबनि बागैनो बदिनि जोंबाय चिनि तिप्रा मथाव बुबाग्रानि बागै दफानि बागै सामु फायनानि बागै बो फाय समबायजाक जों बरनो खाबाय खुबाय ते बरबाय बासो जे फायनाय जत रांसोनि दुखुरखौ जों बरनो लामसुबो फायनाय सालो तेबो चिनि बुबाग्रानि याफो फायनाय बुबाग्रानि बाय बाक्सा हिंना बागै फायनाय जों सायमानो त्रिपुराव जों चिनि बुबाग्रा सारा तेबो त्रिपुरा सारावनो मोथांबाय याबो जों सायमान सुका थियाबा
जों साइमानो त्रिपुरा हास्टेआव दाबो चिनि त्रिपुरा सरक गोबां मा जारा गोरिब बर'नो रां लुब फुनुगै रां रिनाय वाग रिनाय दग रिनाय पुन रिनाय लुन रिनाय हिनि चिनि त्रिपुरा सरकनो जे थगायना नाय दंमानि आनि त्रिपुरा सरकनो आं बयनानि मुचुंगो जे बंनि अ थगायनि चालो नर ताकलायनि हयतो खरचा खरंनि मानै मानो आबो राजनीति खायाबान माननाय राजनीति खायबो माननाय सरकारि सुबिदा आबो भारतनि संबिधाननि बिसिंगो दङ आबो दिनानि बाध्य किन्तु आमबाय चिनि बर'रकनो चिनि लुकुरकनो थगायै কোনো দিনও त्रिपुरा सानि जे मानथाय सखायनो ताब खालामदों नामनो जों जत्त लुकुरकनो बयनानि मुचुंगो हामबाय।